ना बे 100% माने बानायनानै बुंनाय बाथ्रा बेयावहाय माने जेबो सैथो बाथ्रा गैया खारन इउपिपिएलआव सासे एमएलएबो गैया सासे मन्थ्रिबो गैया आरो बेवहाय जि रोखोमनि बिथांमोना बुंदों जे प्रमद बर'आनो माने गभर्नर रुलखौ लाबोदों होननानै बे नंखाय बाथ्रा खारन बिपिएफनि जिथु सासन बे सासना एप्रिल मासाव जोबनानै थांदोंमोन 27 खालि आरो जोबनानै थांनाय लोगो लोगो बै समाव जिहेतु बिपिएफनि जायफोर नेता बिथांमोनाबो माने केन्डिडेटसो जानानै दङमोन दा केन्डिडेट जानायफोरखौ बोरैहाय माने गभर्नमेन्ट सालायनो थाखाय होफिननो हानो सरकारा दा नोंखायनो बिथांमोना आयेनगत भाबै माने गभर्नर रुलखौ खालामदों आरो बेवहाय प्रभिजन दंखायो भारतनि संबिधानाव 6 शिड्युलाव जे मामा खारनाव जुदि गभर्नमेन्टआ थायाब्ला गभर्नर रुल खालामनानै बेखौ 6 मासनि थाखाय लांनो हायो बा बोसोरसेनि थाखाय लांनो हायो दा बेनिखायनो आसाम सरकारा केबिनेट डिसिजन लानानै गभर्नर रुलखौ खालामदों आरो बुंनो थाङोबा बिपिएफआनो लाबोदों गभर्नर रुलखौ होननानै जों बुंनो हागोन खारन आसामनि जिथु स्टेट गभर्नमेन्ट बिजेपिजों जिथु दङ एलायन्सआव बेवहाय चन्दन ब्रह्म मिनिस्टार दङ बेवहाय प्रमिला रानी ब्रह्म मिनिस्टार दङ बेवहाय रिहन दैमारी मिनिस्टार दङ बिथांमोनासो बिजेपिजों क'आलिसनाव सरकार दागासिनो दं आरो बिथांमोननि बे केबिनेट डिसिसना बे चन्दन ब्रह्म प्रमिला रानी ब्रह्म आरो रिहन दैमारीमोननि गेजेरावहायनो केबिनेट डिसिसन जादों नाथाय बिथांमोना बै समाव जुदि अबजेक्सन खालामनो हायोमोन गोसो जायोब्ला खिन्थु बिथांमोना खालामाखै दा बिनिखायनो जों बुंगोन बे गभर्नर रुल खालामनाया इउपिपिएलआ जेबो आखाइ गैया जोंहा एमएलए सासेबो गैया बेवहाय बिथांमोना मिनिस्टार दं मा दं बिथांमोनानो डिसिसन लानानै लाबोदों आरो बिनि थाखाय दायनिगिरिया बिपिएफ हान्जा जों बेखौ बुंगोन उद्देश्यआ जाहैबाय थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्डखौ मोजाङै मोजां जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनो हायो आरो एकर्ड खालामग्राफ्रा जेनेबा दा इउपिपिएल दोल दादों आरो गभर्नमेन्ट जुदि इउपिपिएल दोलोआ फैयोब्ला थांनाय जे एकर्ड बिटिआर एकर्ड बे एकर्डखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बिनि थाखायनो आङो इउपिपिएल दोलोखौ एसे सहाय खालामनो एकर्ड इमप्लिमेन्टआव एसेबाबो सहाय खालामनो थाखाय जों दिनैहाय इउपिपिएल दोलोआव हाबनाय जाफैबाय आरो उद्देश्यआ जाहैबाय नंगौमोन आं 10 बोसोर एमसिएलएमोन बिपिएफनि खोथाया जाहैबाय दिनैसिमाव बिपिएफनि जि निति आदर्श सिगाङाव बिपिएफआ जि निति आदर्शखौ लानानै रायजोनि सिगाङाव हाबदोंमोन खामानि मावदोंमोन दिनैहाय बिपिएफनि निति आदर्शआ गोमालांबाय आरो जे निति आदर्शखौ लानानै बिपिएफआ खामानि मावदोंमोन बे गैला दिनैहाय खालि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मोनसेल' आदर्श दंसै बे आदर्शआ जाहैबाय प्रमद बर'खौ रायनाय आरो बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननाय बिनिखायनो रायजो राजाफ्राबो गाज्रि मोननानै दिनैहाय दले बले इउपिपिएल दोलोआव हाबनो हमबाय आरो बिनिखायनो जोंबो सिन्था खालामनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा सिगाङाव जि बिपिएफ खालामदोंमोन बे बिपिएफनि दैदेनगिरि माखासेफ्रा दिनै जोङो माने इउपिपिएल दोलोआव हाबफैनाय जादों आरो बेथ' 100% फैगोन जेनेबा जों चिरां डिस्ट्रिक्टआवनो नायदो चिरां डिस्ट्रिक्टआव जों नायबाय गिदिंनानै नायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों जों नायबाय बेरायनानै दा चिरां डिस्ट्रिक्टआव गासै 7टा समस्ति दङ चिरांखौ लाफानानै 13 नम्बर चिरांखौ लानानै 17 नम्बर माबासिम आरो समस्तिसिम दा बेयाव 7टा समस्तियाव चिरां डिस्ट्रिक्टआव माने 7टायावबो 7टा जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै देरहानो थांगासिनो दं आरो बिपिएफ दोलोआ बेयाव माने 0 बे दिनैनि दिनाव जानो हाया मानोना उदालगुरिनिफ्राय नायनानै क'क्राझारसिम जे इउपिपिएलनि धौ बिभिन्न जनगोष्ठीया दिनै इउपिपिएलआव हाबफैबाय जेनेबा सान्थालिफोर मुस्लिम बेंगलि नेपालि गुटै जनगोष्ठी आरो जेसेबां बिटिसि ओनसोलाव जनगोष्ठी दङ 23टा जनगोष्ठी बिटिसि ओनसोलाव दङ बे 23टा जनगोष्ठीनि बिथोराव मोनसेबो जनगोष्ठी दिनैहाय इउपिपिएलआव हाबि गैया ओंखायनो जोङो आसा खालामनो हायो फैगौ जे बिटिआरनि जे निर्बाचन भट बे भटआव माने गोबां मासि लानानै माने इउपिपिएल दोलोआ सरकार दागोन बेखौथ' आं दहाय बुंखाबाय माने हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि जे माने मानै मैसो बेरानि जि जुजिनायलाय बे जुजिनायखौ माने माखासे बिपिएफनि गेजेराव थानाय दैदेनगिरिफ्रा सिख'नाय मोनाखै ओंखायनो सिगां आं बुंनाय बादि जे निति आदर्श दंमोन बिपिएफआव बे निति आदर्शआ सोलायलांबाय आरो बे जुजिलायनायखौ माखासे दैदेनगिरिफ्रा बुजिबाय ओंखायनो
बे चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय BPF बेयाव थायोबा बिथांमोनहा माने फिउचार गैया फिउचारखौ नायनानै जाथि जनगोष्ठीनि फिउचारखौ नायनानै दिनैहाय बे माने माखासे जेनेबा इमानुएल मुसाहारि आरो बिश्वजित दैमारि बिथांमोनहा माने BPF खौ गारनानै दस्रा पार्टियाव हाबनायनि जि माने जजा खालामनो हमदों आरो दा बेथ' बिराद गोरोन्थि जादों बेना मानोना मानो गोरोन्थि जादों होनोबा दिनैहाय बिथाङा बुंदों आंबो खोनादों माबायाव इउटिउबाव नायदों आङो ससियेल मिडियायाव नायदों जारिमिनारि गोरोन्थि होननायनि खुनु मिनिं गैया बेयाव मानोना आङो सिगांबो खावलायदों मानसिफोरखौ जेनेबा बेबादिनो BPF नि मिटिङाव सिगांनिफ्राय आङो एसे माबा UPPL नि मिटिङाव सिगांनिफ्राय आङो एसे बेरायबाय थानाय समाव मानसिफोरखौ आं खावलायदों मोनसे मोननै मिटिङाव आं लेक्सार होबोदों माने रबिराम नार्जारि बिश्वजित दैमारि बिथांमोनहा बे BTR एकर्डआव जेबो गैया होननायनि खुनु माबा गैया मिनिं गैया मानोना बर' आन्दलनखौ बिथांमोना नेतृत्व खालामबोदोंमोन दा बर' आन्दलननि हिस्ट्रियाव माखासे हिस्ट्रि दङ जेनेबा सिगां BSC एकर्ड जादों बिनि उनाव BTR एकर्ड जादों दा BSC एकर्ड जाजेननायाव माने मा दंमोन बेखौबो रबिराम नार्जारिया साननांगोन BTC एकर्ड जानायाव मा दंमोन बेखौबो रबिराम नार्जारिया साननांगोन आरो दिनैहाय जे BTR एकर्ड जाफैबाय बे BSC आरो BTR नि गेजेराव BTC आरो BSC नि माबाखौ नायोबा तुलनाखौ नायोब्ला BTR एकर्डआव गोबां बुस्थु दङ जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनो हानायनि जि माबा क्षमता बेयाव माबा दङ ओंखायनो स्कप दङ आरो दा बे गामि दानख'नाया आंनि बादिबा गामि दानख'नाया एकर्डआव जे कमिसन दानायनि मोनसे माबा खालामनानै होदों गभर्नमेन्टआ बे खुब बरायथाव मानोना आननेसेसारि किसुमान गामिया 50% बारा जि सिमायाव अना बर'फोर दङ बे अना बर'फ्रा जे जोंनि ओनसोलाव आननेसेसारि गन्डगल खालामबाय थानायखौ जों नुदों आरो माखासे BTC एकर्डआव 100% बर' गामि थानायाबो BTCआव हाबनो हायाखै दा नैबे BTR एकर्डनि गेजेरजों जे मोनसे कमिसन दानायनि गभर्नमेन्टआ माबा होदों दफाफोर होदों बे दफाया जाफुंजाबाय ओंखायनो आंनि साननायाव एबार 100% जे माने बर' गामि थाबोदोंमोन सिमायाव आरो बे 100% बर' गामि थाबोनाय 100% पपुलेसन थानाय बर' गामि थाबोनाय बे गामिफ्रा माने BTRआव हाबनो हासिगोन आरो ओंखायनो दिनैहाय रबिराम नार्जारिनि जि बुंनाय माने कमिसन माने माबा गामि दाजाबनाय आरो दानख'नाया थानो नाङामोन होननाया बे गोरोन्थि आरो